हेल' लोगोफोर गामियावहाय जों गामिया माबा मोसानो सोलोंगासिनो दङ आरोना बेखौनो एसे नायनो थांनो नागिरदों जोङो मोसानो सिखायगासिनो अबेयाव मोसाहैगोनथाय मिथिया आरोना आङो धेमाजियावहाय मोसाहैनो गोनां दङ होननानै खोनादों आरो आङो दायो नायनो थांसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आरोना माबायदि मोसायो बिहामजोफोर मोसागासिनो दङ नोंथांमोननोबो एसे देखायलांसै आरोना आङो भिडिअनि गेजेरजों थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोरजों थांगासिनो दं आरोना नै बिमा फिसा साथामजों siapa nama hai? Nengah harsing जाबाय थल'ल'नो
कारेन्ट थांदोंमोन खोमा मोसाखांजोब्बाय आरोना थांनो ओंखारबाय मोनाबाय नालाय मानसिफ्रा मोसाखांजोबनानै थांनो ओंखारजोब्बाय न'आव बाथोन जानोसो ओरैनो नै ना लाबोदों ना हलाय नाखौ नायनो फुख्रिनि अबे आयु मासेल' हाय मासेल' थैदो थैनायबावसो नामा अक्सिजेन खम जादों फुख्रियाव अक्सिजेन हैदोंमोन थांदों नङाबा आरिथिं बिमा बिफा नागिरबाय दं इसारा मोसानो फै दा सोरनि सेन्डाल दुलाय बायो गथ'फोरनो सिखायनो गाबोन सानसेल'सै माथो मोसानो मोननाय नङा बिहामजो बहल लालायनानै फै थांसै जोंहा बहल लादों आबैया थांसै आंहा धेमाजियावसो मोसाहैगोन होननाय खोनानानै नायनो फैदोंमोन दहाय कालि फुजायाव गाबोन कालि फुजायाव मोसागोन बाय बाय आजा बाय बाय टाटा जों न'आव थांनोसै जि आराम गब्लाबला नायलाय गाबोन कालि फुजायाव मोसागोन लोगोफोर गाबोन ना भिडिअ बानायगोन ना बयबो मोसागोन दै बिहामजोफोरा नाय नोंसोरबो दै आहा मोसानो सोलोङासै ना दाख्लैनिफ्राय नङाबा मोसागौमोन आरो आंबो मोसानाय नायखांनानै न'आव मोनफैयो आरोना मोनाफैबाय नै इनिफ्राय माने गाबोन कालि फुजायाव मोसागोननो आरोना बिहामजो पार्टि इनिफ्राय माने आंहाथ' मोसानाय जायासै आरोना दाख्लैनिफ्रायबो मोसानो सोलोङासै नालाय इनिफ्राय आंबो दहायसो न'आव फैदों नालाय इनिफ्राय माने नायनो होननानै थांदोंमोन इनिफ्राय मोसानो खिथादोंमोन आरोना लोगोफ्रा होमबाबो आङो माने मोसानो सोलोंनायबो जायासै इनिफ्राय सानसेयावलाय अबाव खेबसेनो ना जेनेबा इनिफ्राय थेवबाबो मोसागौमोन आरो आङो ना खेबसे खेबनै बिदिनो सिखायनानै इनिफ्राय दायो रानियाबो एसे जोंहाना एसे माबाना एसे देरनो नांबावगौ डिस्टार्ब खालामसोगारो एकदमबारे गाबलाबायनो नागिरो बेनिखायनो माने आङो मोसाला आरोना लोगोफोर इनिफ्राय दिनैनि आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन इनिफ्राय सरि बावदोंसो आङो दहाय आङो इन्ट्र'आव होदोंमोन आरोना धेमाजियावहाय मोसाहैगोन होननानै माने इसोरखौ धेमाजियावबो मोसानो लेंहरदोंनो आरोना इनिफ्राय गाबोन कालि फुजायाव माने मोसाग्रोगोननो इनिफ्राय उनावहाय थांगोन खोमा धेमाजियाव इखौहाय आं बारा मोजां मिथिला आरोना धेमाजियावबो लेंहरदों होनदों गावसोरो ओमफ्राय जायखिजाया लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना गोदानै नायदोंब्ला आंनि चेनेलाव ओमफ्राय बाय बाय लोगोफोर